आब'आ नेर्सोनजों रायज्लायथाराखै खोना माथो फन हरनाय खोनाथाराखै। दाखालि आङो बुंदोंमोन ना रायज्लायबाय थाना होननानै बेनिखायनो रायज्लायला खोना। नङा बिदि नेर्सोनजों रायज्लायबाय थानायखौ मिन्थिबा फोजोंसार गुमैया गाज्रि मोनगोन ना। ओमफ्राय आरो बिदिनो अबावबा गारबा आब'खौ दानो आब'आ बेसेबा बोरैबा माथा गरम रखम जागोन बेनिखायनो गियो आङो। आंसो बेसेबा रायज्लायनो लुबैयोलै। आंजों रायज्लायनो हायो आंहाथ' बयफ्रेन्डबो गैखायाना। जानो हागौ आंखौ नेर्सोना फसाया एसेबो थेवब्लाबो माबा आं मार फसायखायो बेखौ मार मोजां मोनखायो। ओमफ्राय बेसेबा रायज्लायनो लुबैखायो आरो बेजों। आब' नेर्सोना फन हरथाराखै नामा माथो रायज्लायनाय खोनाथाराखै। फना हराखै हरनाया ओमफ्राय मेसेज हरदोंमोन ओमफ्राय आङो खेबसेल' रिप्लाय हरदों ओमफ्राय खेबसे हरनानै हरासै। बिदिनो खालाम रिप्लाय हरबाय थानाङा। हराखै दे। बा बिब' बिनानाव ज' जिरायना दङ माथो। लुदुनि आब'सो माथो। जिरायफै नोंहाबो आब'। आं जिरायथ'ला दे आंहा न'आव एसे खामानि दङ। माबा आङो नोंसोरखौ माबालै खामानि मावनोसो लिंफैदोंमोन। खामानि? माला माने गाबोनो। मानो होनबा आंहा गाबोनो बार्थडे दङ। ओमफ्राय माने गामिनि मानसिफोरखौ लिंगोन आरो सोरखौबा। दा ओमफ्राय नोंसोर गाबोन फुङावनो थां खामानि मावनो। बै खुसेरफोरखौ हानो नारेंखलफोरखौ आपेल आंगुर। दे जागोन दे खैथासोआव थांनांगौ? फुङावनो थां 7थाफोराव हागोन ना हाया थांनो 7थाफोराव थां। जागोन दे आब' थांगोन फुङावनो। ओमफ्राय माबा दुगैना थांदो नोंसोरो मानो होनबा फुजानि मालफोरखौ हानो होगोन नालाय सुनो होगोन हानो होगोन। जागोन दे आब' जोंफोर ओरैबाबो सिखारनाय लोगो लोगो फुङावनो दुगैखायो। थां दे थां गाबोन फुङाव थांथार। दे जागोन दे आब' थांथारगोन। थांसै होनबा आङो थाथ'। दे आब'। जाबाय दे गासैखौबो पेकिं खालायखांबाय गथ'निखौबो आंनिखौबो। सना रांखावरि मानोथ' एसेबां जि जोम लासोदों नोंसोरथ' बारा दिन थायाना साननैसोल'सो थागोन। साननैसोथ' थागोन ना बे साननैसोआवनो नांगोन बेखिनिखौ नांखागोन मिथिबाय। आरो आइ बांबुलिया हासुबाय थायो खिबाय थायो नों मिथिया आरो गथ' जि जोम नांगौ। थेवब्लाबो बांद्राय लाद्रायदों एसेबां गिदिर बेगाव बेगसे मानि। थाद जाम्बालाय नांखागोन बेखिनिखौलाय। ओमफ्राय खैथासोआव थांगोन गाबोनलाय? गाबोनो बेनिफ्राय 7थासोआवनो थांनांगोन। 7था? एसेबां फुङावनो थांगोन आरो 9था 10थायाव थांबाबो जागोन माथो। थाब मोनहैनाय नङाना बेनिखायनो फुङावनो थांनो नागिरदों। मा? बेसांथ' गोजान लामाखाय आधा घन्टानिबो नङा। माने थाब मोनहैनांगौना गयस्रि आयं आरो गयस्रि आयंखौ रावबो नायग्रा मानसि गैया ओंखाम दै होग्रा मानसि गैया बेनिखायनो फुङावनो थांगोन आरोलै। होनबा गयस्रि आयंआ जेबो जानाङा आरो फुङाव एसेबां 11था 12थायालागै बेखौ फोरानना दोननांगौ आरो होनबाबो बेमारिखा मानसिया बे फुङाव जुदि जेबो जायालासिनो थाबा बेमारालाय बांद्रायसो जागोन माथो। होमबा गाबोननिफ्राय आं हारसिं जागोन माथो दसेसो मोनगोनलै। नोंसोरखौ जा गोसोखांबाय थागोन आङो। साननैसोल'सो थागोन दे बारा दिन थाया जोंफोरो। साननैसो माने बेसांसो दिन थानो सानदों नोङो ओरैनो? जाम्बा हौवासाला थैबाबो फैला आङो बे न'आव जांगिला सनाजोंसो खारसनहैनो नागिरदों आङो। बारा दिन थाया दे थाब फैगोन बिदिनो सानब्रै सानबा। सानब्रै सानबा आङो हारसिं थानांगोन हे आइ बांबुलिखौ बेसेबा गोसोखांबाय थागोनलै आङो। नङाबा साननैल' थालै हागौबा एसेबां सानब्रै सानबायालागै थानाङा। थोद नोङो जाम्बा नामा आयंआ लोमजादों नोङो मोनथिया नामा आयंखौ नायग्रा मानसि रावबो गैया। तारमाने नोंनिबा जोंहानि आयंआ थैनांगौ आरो ना। बिहाबो होमबा नोंनि अनगा रावबो गैया होमबा? दङ माथो बै गायदेयालाय माथो जाखो? गायदे नालिफिया बेथ' ओरैनोसो बेखार थाबाय थायो न'आव बिबैखौथ' नायहैनो हागौना आरो गायदेनियाथ' बिमाबो बिबाजैबोथ' दंबावो। बे सिख्ला मानसिया मा बेमारि नायहैगोन नामा? थाङाबाबोथ' बिमाया थांनो हागौना। बेलाय मानो थांलाबायनो ओरैनोबाबो गयस्रि आयंखौ मोजां मोनखाया बिसोरो। बेसेरा आइ बांबुलि नोङो आंखौ सानब्रै सानबा नुनाय नंला बेसेबा गोसोखांखागोन आं गथ'खौ। थैलांलै नोङो बालनि। आइ बांबुलिया गाबोननिफ्राय नोंनि फिसाजो नंला मोनथिबाय जांगिलानिसो फिसाजो जासिगोन गाबोननिफ्राय। दे थांदो थां ओंखामफोरा खुहैदो ओंखाम जानोसै थाब उन्दुनांगौ गाबोन फुङावनो सिखारनांगौ। र' होमबालाय खुरहैनोसै।
सियान जाया मानो गाबोन आंहा जांगिलाजों खारसनहैमारसिगोन सिरिसो मोनबाय आंबो गोसाद्राय मिनिफ्लांबाय दे मोजाङै थांबानो जाबाय मैथास्रि सना नोङो जेबो टेनसन खालायनाङा आङो मोजाङैनो थांगोन दे आंहाथ' नोंखौ खबर लाबाय थानो मबाइलबो गैला नों लाबाय बै दाब्लेनि मबाइलजोंनो मालाबा फन खालामगोन आरो नोङो रिसिभ खालायबानो जाबाय जागोन दे जागोन दे बे साननैसो आङो दाब्लेनि मबाइलजोंनो मालाबा फन खालायबाय थागोन ओमफ्राय आरो मास मोनसेसोनि उनाव आंबो मबाइल गंसे बायनांगोन दे बायना लाबानो जाबाय हा ओमफ्राय नोंनि लोगोफोरालाय अबावथ' लोगो हमनो नागिरदों नोंसोरो आंनि लोगोफोरा आंखौ दाउखि सकाव नेगासिनो बे दाउखि सकावनो जमा जानोसै ओमफ्राय थांखानोसै दे मोजाङै थांबानो जाबाय आंहासो हारसिं जासिगोन आरो दिनै आङो मा दरसेसि मोनथारगोनहाय बेथो हारसिंनो जेबो दरसि मोननांगौ लागा गैया मोनथिबायना आं नोंखौ फन खालामबाय थागोन नाम्बारखौ लिरना लादोंना लायाखै नाम्बारालाय गोसोआव दंखायो आंनिया अब्ला दाब्लेनि मबाइलजों फन खालामबाय थाबानो जाबाय मालानि मबाइलजोंलाय बेसेबांथ' फन खालामबाय थानो मोननो गाज्रि मोनगोन ना ओइ नोङो मबाइलखौ लाङाबाबो जायो माथो दोनलाङाखै मानो नङाबा हे नाङा दोनलांनो हाया आंलाय लोगोफोरखौ बोरैथ' लोगो मोननो मबाइल नांथारगौ दे होमबालाय आंनो बायनांसिगोन आरो मास मोनसेसोनि उनाव दा बायथ'नो हाला फैसाबो गैया नालाय नोङो दरमाहा मोनबासो गंसे बायनांसिगोन आङो मास मोनसेसोनि उनाव दे जागोन दे आङो दरमाहा मोनबा नोंनोनो फार्स्ट मबाइल गंसे बायना होगोन आं आंनि लोगोफोरा फन हरबायानो खोना अ हेलौ मा ओंखारबायना ओंखाराखै ओंखारबाय नै जाबायानो थांसैयानो आङो नोंनियालाय नोंसोरनिया जाबायना जायाखै आंनाबो नै जासिगोन दे होमबा दोनथ'नोसै दाउखि सकाव लोगो हमगोन दे जागोन दे मैथास्रि सना थादो नोंहा आङो थांसै मोजाङै थादे आरो जेबो टेनसन खालायनाङा जेबो दुखु खालायनाङा हारसिंबाबो गोथाव जाबाय थाबानो जाबाय मोजाङै उन्दुबानो जाबाय आरो टिभि दङ टिभिखौनो नायबाय थाबानो जाबाय आरो मैगं थाइगं फानो लांबाय थाबानो जाबाय दे जागोन दे नोंहाबो मोजाङै थाबानो जाबाय ओजों थांनानै रावजोंबो नांलाय खमलाय खालामनाङा आरो आंखौ फन हरबाय थाबानो जाबाय नोंहा दा मबाइलानो गैयाबा अबाव फन हरनो आंलाय नङा माने मबाइल लाबा जागोन दे मानो फन खालामा जानो सिगाङावनो मबाइलखौनो लाग्रोनाय दे होमबा थादो मैथास्रि सना मोजां थादे थांसै आङो टाटा बाय बाय दे होमबा थांदो नोंखौ आङो फन खालामबाय थानो नोंखौ आंनो नांला नोङो मेट थांबाय रांखावरि दाउ मोनायानो थानायाव आं नोंखौ फन खालामनो बुरै साला मैथास्रि बुरै माखौथ' सानबाय थाखो टाटा बाय बाय होननाया थांला नामा थांगोन माने नोंखौ गानना थांनो एसे बोरैबा मोनदों आङो एसेबां थांनो बादोंबालाय थांनाङा आरो होमबा थादो दे न'आवनो बरावबो थांनाङा आंबो हारसिं जागोन हे थांनांगोन हे बेसांथ' नोंनि सायाव जाबाय थानो नङा होमबा मैथास्रि सना थांनांगोन दे थांसै आं टाटा बाय बाय मोजाङै थादे मैथास्रि सना दे होमबालाय थांदो आयु बेथो लांदांदां मोनलायलांबायहाय आङो थांनाय लोगो लोगोनो हारसिंनो गथ' गथायबो गैया दा बोरै थानो आङो थांनोबो होफ्लांबाय मालायबा रांखावरिनियानो मोजां मालाय ज' थालायो दाथ' गथ'बो सासे मोनबाय आंहासो हारसिं जाबाय बिदिनो हारसिं थानांसिगोन आरो माथो खालायबावनो खाफालानो गाज्रि आंहा फारसेथिंजाय मबाइलबो गैया मास मोनसे नेबावनांगोन बायनोबो फैसा गैला मैगं थाइगं फाननानै जमाय दोननाय 5,000 फैसाखौबो आङो बिनोनो हरबाय बेसेबा बोरैबा मोनथारबायहाय आङो बियो थांनायखाय लांदांदां आयौ आंनि आइ बांबुलि सनाया थांदो दे बांबुलि आइ सना नोंखौ आङो सानबा मानि नुनाय नंला आरो नोंबो आंखौ नुनाय नंला आइ बांद्राय गाबनाङा दे आइ सना दे आरो आइखौ डिस्टार्ब होनाङा दे थु दोनहैनोसै थु दोनहैनो नांलाया आं थांगोन हारसिंनो
खस्थ' जागोन नोंनिया बेगाबो एसेबां गिदिर आरो गिलिरथारबो जादों आरो नोङो आइ बांबुलिखौ बोरै लानो नागिरदों मानो हाया जानो आं गारियावसो थांगोन खस्थ' जागोनलै आं दोनहैबा मा जायो गारियाव आरामसे दोनहैगोन नाङाहाय मा हागोन आङो न'आवलाय सोर थागोन नोङो थांबा न'खौ सोर नायगोन नाङा दे हागोन आङो लाबो थांसै आङो दसेल'सो बेखौनो न' नेनायनांगौ आरो थाला मारिना थांगोन आरोलै है नाङाहाय मा दसेबाबोथ' दानो मालायनि बै बोरमा मोसौफोरा फैनानै बिफां फुलफोरखौ जाजोबना थांगोन आरो नोङो दाखालिल'सो बिलाथि बोग्रि गायदों बेखौ जाना थांबा नोङो मा खालायगोन आरो फाथैया दाखालिल'सो फाथै गायदोंमोन माथो नोङो बेखौबो जुदि बोरमाया जालाङो नोङो मा खालामगोन नाङा बेनिखायनो आं हारसिं थांगोन दे देलै दे जागोन दे आइ बांबुलिया जुदि गाबो खस्थ' मोननानै होमबानिया मा जागोन देनाय नोङो बेगखौनो सोमफालिगोन ना आइ बांबुलिखौनो सोमफालिगोन बेफोरखौ जेबो सिन्था खालामबाय थानाङा नोङो सोमफालिगोन दे आङो लाबोदो आइ बांबुलिया थांसै आङो गोबाव जाबाय हनै माथो 7थायानो जाबाय 7थानि बारबायसो 2 मिनिट लाबोदो थांसै आं नो गाबायसो माथो हामा आइ हामा गाबा आइ गाबा थुदो थु थांसै साला एसेबां खस्थ' आं आरामसे गारिजों दोनहैगौमोन दाबा आइ बांबुलिया गाबगागोन ना गाबगाया सिन्थानोसो ओंखारबाय आं आधा घन्टाबो नाङा 25 मिनिटफोरावनो मोनहैगौमोन दोनहैबा मालाबा माथो दोनहैयाबा रागा जोङो दिनैलाय मा जालायखो आरो हमनानै मोनलालै आङो बे हिनजाव सासेखौबो आयौ हाबाब माथो गथ'आ गाबगानोनो रोंला आं दा मा खालामनो हामाहाय मानो गाबबाय थायो नोंहा दिनै मोजांसो दिना आफा गोदान मोनसिगोन मानो गाबनांगौ दिनै हामा दे आइ बिदि गाबबाय थानाङा आं नोंखौसो लानो ना बेगखौसो लानो बेसेबा खस्थ' जाखादों मिथिबायना आरो नोङो बिदि गाबबाय थाबा मा जाबावगोन देनाय मा खालामनो दा आङो जेन थेन दाउखि सखसिम मोनहैबाबो जागोन र' जांगिलाया होमबाना बेगखौ लानो हागोन थिग थाहाय मा गाबबाय थायो थै बिदिबा दानो गालांजागोनलै आंजों माथो बिबारि मोस्रोममोनसो अबाव थांनो नागिरदों एसेबां फुङावनो लुदुमि आब'लानाव थांनि र' दिनै लुदुमि आब'नि बार्थडे ओमफ्राय जोंफोरखौ माबा बिदिनो नारेंखल खुसेर माबा माबि हानो लिंहरदों सानैबो थांनो नागिरदों होनबा औ नुदोंना नोंसोरनि बिनानाव बांबुलिया बेसेबा गाबगासिनो दहायनिफ्रायनो आबावथ' थांनो नागिरदों नोंहालाय माबालै जोंहा आयं गयस्रिया लोमजादों ओमफ्राय दा आयं गयस्रिखौ नायग्रा रावबो मानसि गैयाना बेनिखायनो आङो साननैसो थाहैनो नागिरदोंमोन दा नायनाय आइ बांबुलिया जा गाबखादों आं दा बोरै थांनो सोरबा आंखौ ससे दोनहैयोबा हामगौमोन नोंसा दादैबो गैया न'आव बै मोसोनखौनो गजा सकसिम लिंनोसैलै आङो बेसेबा खस्थ' जाखादों बाला दा थाख्लाया दोनफैबाबो गयस्रि आयं लानायालागै दोनहैगौमोन बेनिखायनो आं बेखौबो दोनहैनो होआसै थुनाय जोंना मोस्रोम आंखौ गजा सकसिम दोनहैनाय बेसेबा खस्थ'थार जादों आं लागै भारा होगोन आं दा आङो बेगखौसो लानो ना गथ'खौसो लानो थुना अननानै ससे दोनहैना आंनि थाखाय नङाबाबो नोंसा बिनानाव बांबुलिनि थाखाय नुदोंना बोरै गाबखादों थुना आं लुदुमि आब'लानावसो थांनो नागिरदोंमोन खामानि मावनो आयु 20 मिनिटावनो मोनफैगोन ना नोङो फैनानै मावफैनो हागोन थुना जेबो नङा दे बेथ' बिराद खस्थ' जाथारदों थुना गजा सकसिमल'सो दसेनो मोनफैगोन है थांनो बासिदोंमोन आं दे थां दोनहैना फै बेखौनो गाख्रबबाय दङ थु होमबालाय नो होमबा बेगा लाफै है बेगखौ लायालै आङो बांबुलिखौसो लागोन नंगौ दे होमबा नो लाफै